कालचारेल ट्रुप्स दङ आं दाना जोंनि गेमसारखौ गावनि गोथार आखाइजों दिनैनि बे गोथार साननि फिरफिला बिरहोनाय गिबियावनो रबिन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोआव बिबार बावनानै जनावले मैं अनुरोध करिछु all are requested to loyal to on the streets of Robindranath Brahmo. जाहाथे बिथांमोनाबो फैनानै दिनै बे आरो कलकाता बड' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना আমার মাজতে সেক্রেটারি যতীন বরা স্যার আছে তেখেতও গোজন্তন